खुलुमबाय बे समाव आं बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव रिंकु बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। सानसेनि गेजेरावनो आसाम पुलिसनि सा 28,813 कनस्टेबलखौ लेन्स नायकआव प्रमोशन। बिद्युत महन्तनि बिसिया फेसबुकआव लाइभ फैनानै फिसायखौ सोंथि सोंदों। मोनथाम रायजोआव गिबि मन्थ्रि सायख'नायनि बिबान मोननाय सा 9 दैदेनगिरिफोरनि हानजायाव सर्बानन्द सन'वाल। आंगुरलता देकाया थाबैनो मासि गोमाजानो हासिगौ। लकसभा एमपि महुआ मइत्रानि एमपि मासिखौ दानबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि सा 28,813 कनस्टेबलफोरखौ सानसेनि गेजेरावनो प्रमोशन होदों। सानसेनि गेजेरावनो आसाम पुलिसनि सा 28,813 कनस्टेबलफोरखौ लेन्स नायक रेंकआव प्रमोशन खालामदों। बे जारिमिनारि बाथ्राखौ आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंहआ दिनै फोसावदों। रिपर्ट बादिब्ला लेन्स नायक रेंकआव प्रमोशन मोननाय सा 28,813 कनस्टेबलफोरनि गेजेराव 21,275 कनस्टेबलफोरा आर्म ब्रान्चनि आरो सा 7,538 कनस्टेबलफोरा आनआर्म ब्रान्चनि। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि साफ्रोमबो अफिसार आरो कनस्टेबलफोरखौ खमैबो मोनथाम प्रमोशन खालामनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गनायथि होदोंमोन। बबेखानि आसामाव क्राइम फ्रि एबा दाय गोनां हाबा मावनायनिफ्राय उदां खालामनो आरो बेनि थाखाय पुलिस फोर्सखौ थुलुंगा होनो थाखाय खमैबो मोनथाम प्रमोशन खालामनाया मख'जाथाव आगान होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव टुइट खालामदोंमोन। बावैसो सान सिगां ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोनानै उदखारि आफाद आलफा उदांआव हाबहैनाय खौरांगिरि बिद्युत महन्तनि बिसिया दिनै ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों। बावैसो आलफा उदांआव हाबहैनाय खौरांगिरि बिद्युत महन्तनि बिसिया दिनै फेसबुकआव लाइभ फैनानै फिसायनाव माखासे सोंथि सोंदों। सोरनिबा थुनज्लायनायाव ना गावनो गोसो जानानै आलफा उदांआव थांदों बे बाथ्राखौ गावनो खेंफोरथि होनांगौ होननानै बिसिया खावलायदों। बेजों लोगोसे जेबो मिथिहोआलासे बिसि फिसाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरखौ गारनानै आरो खैफोदाव खोख्लैना उदखारि आफाद आलफा उदांआव हाबहैनाय बिद्युत महन्तनि सायाव बिसिया खुद्रिदों। मख'नो गोनांदि बिद्युत महन्तनि बिसिया फेसबुकआव लाइभ फैनानै गासैबो जाथायनि बागै फोरमायदों। बिसिया फोरमायनाय बायदिब्ला बिद्युतआ बै सानखालि फुङावनो अरुणाचल प्रदेशआव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उनाव गोबां खेब बिसिनो फन खालामदोंमोन। नाथाय फिसाया बेबायदि गेदेर थांखि लागोन होननानै सिमाङावबो सानाखैमोन आरो फेसबुक पस्टआव नुनानैसो सोमोनांदों होननानै बिसिया बुंदों। मख'नो गोनांदि नाहरकटियानि खौरांगिरि बिद्युत महन्तआ बावैसो सान सिगां फेसबुकआव मोनसे गोलाव पस्ट लिरनानै गाव आलफा उदांआव जइन खालामनाय बाथ्राखौ उदाङै फोसावदोंमोन। बावैसो जालांनाय मोनबा रायजोनि बिसायख'थियाव बिजेपिआ मोनथाम रायजोआव सोरखार दानो हानाय बायदियै देरहादों। नाथाय बै मोनथाम रायजोआव बिजेपिआ दासिमबो गिबि मन्थ्रिनि मुंखौ थि खालामनो हायाखै। बेनि थाखाय बिजेपिनि हादरारि आफादगिरि जेपि नाड्डाया सा 9 सोद्रोमानि मोनसे अबजार्भार टीम एबा नोजोरबोआरि हानजा फोसावदों। राजस्थान, मध्य प्रदेश आरो छत्तीसगढ़आव गिबि मन्थ्रि सायख'नायनि थाखाय साथाम मिरुनि मन्थ्रिफोरखौ लानानै सा 9 सोद्रोमानि नोजोरबोआरि टीमखौ जेपि नाड्डाया फोसावदों। रिपर्ट बादिब्ला राजस्थाननि नोजोरबोआरि महरै मिरुनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, दोलोनि हादरारि गाहाय नेहाथारि बिन'द तावरे आरो रायजो सभानि सोद्रोमा सरोज पान्डेखौ सायख'दों। मध्य प्रदेशनि थाखाय हारियानानि गिबि मन्थ्रि मन'हर लाल खट्टर, दोलोनि गागि दैदेनगिरि आरो अबिसि मर्चानि हादरारि आफादगिरि डक्टर के लक्ष्मण आरो हादरारि नेहाथारि सा लाक्राखौ सायख'दों। बेबादिनो छत्तीसगढ़नि नोजोरबोआरि महरै आबाद आरो ट्राइबेल अनसाय बिफाननि मन्थ्रि अर्जुन मुन्डा, गाथोन जाहाज हान्थामेला आरो दै लामा आरो आयुष मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो हादरारि गाहाय नेहाथारि दुष्यंत कुमार गौतमखौ सायख'दों। बै गासैबो बिजेपिनि दैदेनगिरिफोरा बिजेपिआ देरहालांनाय रायजो
राजस्थान, मध्य प्रदेश आरो छत्तीसगढ़आव सोमजिनाय गिबि मन्थ्रिनि जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन। मख'नो गोनांदि बावैसो बारग'लांनाय मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिआ मोनथाम रायजोआव देरहानो हादोंमोन। नाथाय दासिमबो गिबि मन्थ्रिनि मुंखौ फोसावनाय जायाखै। गिबि मन्थ्रिखौ लानानै बै मोनथाम रायजोआव एना-एनि सोमजिगासिनो। जाउनाव बिजेपिआ दिनै बे थांखिखौ लानो गोनां जादों। मासि आरो गोहो गोमाजानायनि लामायाव बिजेपिनि महिला मर्चानि रायजोआरि आफादगिरि आंगुरलता डेका। थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो दोलोनि हाबा-हुखानिफ्राय गोजानाव दं महिला मर्चानि आफादगिरि आंगुरलता डेका। बेनि गेजेरावनो आंगुरलता डेकाया गोदान दिल्लीयाव नमामि मुंनि मोनसे गोदान गेस्ट हाउस खुलिदों होननानै सोमावसारदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव दाननैसोल' सम दंसै। बे समावबो आसाम रायजोआरि बिजेपिनि महिला मर्चानि आफादगिरि आंगुरलता डेकाया दोलोनि हाबा-हुखायाव आरो गुबुन गुबुन हाबाफारिफोराव बाहागो लायैखौ बयबो नोजोर होदों। सर्बानन्द सन'वाल खुंथायनि समाव आंगुरलता डेकाया बिजेपिनि गोहो गोरासिन आइजो दैदेनगिरिमोन। आसामनि खना खनला बेरायदोंमोन आंगुरलताया, नाथाय बे थासारिया गैलिया। हारियानानि बिजेपि दैदेनगिरि रबिन्द्र राजुआ आसाम बिजेपिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिबानखौ लानाय उननिफ्रायनो आंगुरलता डेकानि गोनांथि आरो गोहोमा बाजपेयी भवनाव सोमोनांथावै खमायलांदों। बेखौबो मख'नो नांगोन दि मोनसे समाव गुवाहाटी लकसभा मासिनि बिजाथिनि रेसावबो आंगुरलतानि मुङा सिखारदोंमोन। नाथाय बे फारिलाइनिफ्रायबो बोखारजाबाय आंगुरलताया। मिथिनो हानाय बायदिब्ला आंगुरलता डेकाखौ रायजोआरि महिला मर्चानि आफादगिरि मासिनिफ्रायबो थाबैनो बोख्लायनो हासिगौ। बिजेपिआ लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां महिला मर्चानि रायजोआरि आफादगिरिखौ सोलायनो सिगांदों। महिला मर्चानि गाहाय नेहाथारि पुरबी राय नङाब्ला एससि मर्चानि लेङाइ आफादगिरि सपना बानियाखौ रायजोआरि महिला मर्चानि आफादगिरि थिसननो हागौ होननानै खौरां ओंखारदों। टिएमसिनि एमपि महुआ मइत्रानि एमपि मासिखौ दाननानै होबाय। लकसभायाव एथिक्स कमिटिया रिपर्ट दाखिल खालामनायनि उनावनो महुआ मइत्राखौ लकसभानिफ्राय एक्सपेल खालामनाय जायो। दिनै सदनाव हाबाफारि गथायनाय लोगो लोगो लकसभायाव एथिक्स कमिटिया रिपर्ट गथायदोंमोन। बेनि सिगां एनडिएनिफ्राय महुआ मइत्राखौ सदननिफ्राय एरख'नो थाखाय थांखि दैखांनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि रां लानानै सदनाव सोंथि सोंनायनि गोख्रों अजद सिखांदों महुआ मइत्रानि हेंथायै। बे अजदनि सायाव नायबिजिरनानै एथिक्स कमिटिया रिपर्ट गथायो आरो 17थि लकसभानिफ्राय टिएमसिनि एमपि महुआ मइत्राखौ एक्सपेल खालामनो सुबुरुन होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।